B.P.F जोंखौ अनाखाना एखेबारे महरखौनो दोनाखै। बिक्रमाथ' जिबायदि डाटा बेस निउसफोरखौ होयो UPPLनि एगेन्सै बा गभर्नमेन्टनि एगेन्सै, दा बेखौ नायोब्ला बिथांनि माखासे वार्किं स्टाइला खोब मोजां। दा प्रमद बर'नि जे हाबा बियो मोनसे रोखोमनि महम्मद बिन तुगलकनि खामानिसो जादों। थाखानाय बुस्थुखौ बोखारनानै गुबुन दाबसे जायगायाव लांनाय। मेडिकेल कलेजआ मेडिकेल कलेजनि थाथों। गिबियावनो नंगौ आंजों दङ बेवहाय क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि जसेफ हांसदा आरो क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि एडभाइजार सिनियर मस्ट कंग्रेस आरो भाइस प्रेसिडेन्ट प्रेमचन्द्र झा। दा नोंथां सोंनाय बायदि बेनो एलायन्सखौथ' जोङो आवगायनिफ्रायनो खालामा होनबाय थादों। एलायन्सआव जोङो कंग्रेसआ खालामोबा प्रब्लेम जायो, खारन सिगाङावबोथ' जों एलायन्स दंमोन 15 बोसोर एलायन्सआवहाय। B.P.F जोंखौ अनाखाना एखेबारे महरखौनो दोनाखै। दा बबे साहसजों जोङो B.P.F जों एलायन्स खालामगोन, बे एक नाम्बार खोथा। दानिया मोनसे जिनिसखौ नोंथाङा सोङाखैबाबो आं गोसोआव फैदों आरो जे एक्सुवेलि हाग्रामाया B.P.F नि माखासे वार्कारफोरखौ निसय बेयो दिनै जेरैबायदि सिनायनांगौमोन बेखौ सिनायाखै, जायनि जाहोनाव दहायनि जानाय बाथ्राफ्रा जादों। आङो नुबाय थादों बे बोसोरनै सिगांनिफ्रायनो सानैसो इयुथफ्रा आरो B.P.F नि जोंहा कास्टम बाबु आरो बिक्रमाथ' जिबायदि डाटा बेस निउसफोरखौ होयो UPPLनि एगेन्सै बा गभर्नमेन्टनि एगेन्सै, दा बेखौ नायोब्ला बिथांनि माखासे वार्किं स्टाइला खोब मोजां आरो फारसेथिं जोंहा कास्टमारथ' दंखायो, एबसुनि सेंग्रामोन बियो। दा बुंनायनि आदब खायदा बेनावबो दङ। दा बेबायदिनो बिक्रम बायदि सेंग्रा आरो बिक्रमखौथ' नों नायोबा दिनै हाग्रामानि थाखायनो जेल जानांबाय बियो। बिक्रम बायदि सेंग्रा, कास्टमर बायदि सेंग्रा आरो गोबां सेंग्रा दंबावो खोमा। दा बैफोरबायदि टेलेन्टेड सेंग्राफोरखौसो बियो नांगौ बायदि रल बा बिफावखौ होनो हायाखै खोमा। दा बे जिनिसखौहाय नायनांगोन। आरो थांनाय बारनाय इलेक्सनावबो आं होनबाय थादों जे गोदान फेसखौ होनांगौ B.P.F गासिबो बे फुराना फेसखौ होयोबा बिथांमोना माखासे एन्टि इनकामपेन्सि थायो। दा बेफोरनि थाखाय हयथ' जेनदों थांनाय बारावबो, आरो एबारावबो बे भुलखौ खालामबा बियो जेनदों। दा बियो बिथाङा ओंखायनो माखासे वार्कारफोरनि टेलेन्टखौ आइडेन्टिफाइ खालामनांगोन आरो बिथांमोनखौ जेरैबायदि बाहायनांगौ। दा कंग्रेसआबो फोथायो आङो कमप्लिटलि आनसलिक दलनि एगेन्स्ट नङा दे, आंहा नेसनेल पार्टिनि इन्टारेस्ट दङ, खिन्थु आनसलिक दला मोननैनि मादाव मोनसेनाव मोनसे थांनानै थानांगौ, आंबो बेखौ फोथायो। दा बेखायनो आङो हाग्रामानि बे बाथ्राखौ बुंदों जे हाग्रामानि माखासे रं डिसिसननि थाखायनो एबाराव बिथांमोनहा जेनबाय। आङो थांनाय बारावबो बिनि सोमोन्दै गोबां खोथा बुंदों आरो खोब जबरदस्ति खोथा बुंदों जे बे R&D सिभिल हस्पिटालखौ लांनाया खोब इनाय जागोन। आरो बे R&D सिभिल हस्पिटाल मोनसे गसंखानाय, मोनसे लुखांजाखानाय क'क्राझार बे नोगोरमानि लेन्डमार्क जारिमिनारि। रुपनाथ ब्रह्मआ साधारन नों आं बायदि आयाराम गयाराम मानसि नङा। बियो बै समनि जोंनि बर' जाथिखौ फोजाखांजेननाय, पलिटिक्स खालामनायनि सिगां खन्थाइजों फोजाखांनाय, रायथाइजों फोजाखांनाय, लिडार गैयिफोराव बिथांमोना गावसोरखौ लिडार साजायबायनानै फोजाखांनाय आरो राजखान्थि गुरुबो बिथाङा। प्रथम बर'निफ्राय मन्थ्रि जाजेननाय। दा बेनि नामाकरनावहाय मोनसे एक्न'लेजमेन्ट महरै R&B नामाकरनाव बे हस्पिटालखौ जोङो मोननाय जादों। दा बेवहाय गोबां मेसेज थायो। सिगांनि जोंनि जायफ्रा जोंनि बे समाजखौ लुखांलांबाय, बे क'क्राझारखौ नोगोर महरै गायसनलांबाय, बेजों सेर सेर क'क्राझार गभ कलेज, बेजों सेर सेर उमुक गार्लस हाइ स्कुल, हायार सेकेन्डारि बायदि बायदि लुखांलांबाय, बेफोरो बिथांमोननि अबदान दङ। दा बेखायनो आं सानदों जे प्रमद बर'नि जे हाबा बियो मोनसे रोखोमनि महम्मद बिन तुगलकनि खामानिसो जादों। थाखानाय बुस्थुखौ बोखारनानै गुबुन दाबसे जायगायाव लांनाय। मेडिकेल कलेजआ मेडिकेल कलेजनि थाथों, जोंनि बे सिभिल हस्पिटालखौ नांगौ। आरो दा बेवहाय मा नुजादों, प्रमद बर'आ सासे खोब अहं मानसि। बे मालायनि सेन्टिमेन्टखौ बुजिया, बे गाव जेखौ सानबाय बेजोंनो जाजानो लुबैयो। दा बेवहाय जों मा नुबाय, क'क्राझारबासिफ्रा खोब दुखु मोनबाय। गोदो गोदायनिफ्रायनो बेयो मोनसे पावार सेन्ट्रिक, मोनसे थिंक टेंकनि मोनसे माबा सेन्टार बियो। बावहाय आन्दलननि सानज्लायनाय, माबा मोनसे मावगोननि सानज्लायनाय, सोलोंनाय आयदाफोरनि सोलोंजेननाय गासिबो जिनिसा बेवहाय स्टार्ट जायो। बे महरै दिनै बे
R&B सिभिल हस्पिटालाबो जोंनि मोनसे बिफाव दा बेखौ इन्टेलेक्सुवेल रायजो राजानाव बिमा बिफानाव सोङा हौवानो बोसोन लायाबालानो गावनि गोसो बायदि बोखारनानै हरे फिनज्राब गारहैनाय बेनाय थाखानाय बुस्थुफोरखौ लथर फथर खालामनाया बे बिराद अननाय जादों आरो दा बेखायनो आङो खोब दुखु मोनदों बे हाबाया एखे जाथारनाङा जेरैखि जाया R&B सिभिल हस्पिटालखौ लांनो मोना फारसेथिं मोनसे खोथाखौ आंबो बुंनि दा प्रमिला बायद'मोना मैया दाखालिनिफ्रायनो दङ जाहैदों धरनायाव दङ दा बिथांमोनाबोथ' भुल मावदों नङा होमबा हाग्रामानाबो बेनो प्रमिलानाबो बेनो जा दङ बिटिसिआव आंनि न' सेरावनो जानांगौ जा दङ बड'लेण्डआव हाग्रामानि न' सेरावनो जानांगौ आंनि खाथि खालानि हाफ्रा दाम गोसा जानांगौ आंनि बिदा फंबाय बाय बाहागिया बेनि सुबिदाखौ मोननांगौ दा बिदिसो जादों नङा होमबा मिथियामोन नामा बिसोर बे नियमखौ जे सिभिल हस्पिटालनि मोनसे डिस्टेन्सखौ दोनाब्ला बे सिभिल हस्पिटाल थानाय नङा दा भुला सोरनि जाय धरनाखौ खालामदों गावसिनि भुलनि थाखायनो बिथांमोना धरनाखौ खालामबाय थादों दा बेबो खोब दुखुनांथाव ओंखायनो जायफ्रा गावखौ नेता होनो जायफ्रा गावखौ लिडार साजायनानै हारिनि हाबा मावनो नागिरो बिथांमोना खोब सुथुर सालाक जानांगौ आरो मा सियाल पण्डित जानांगौ उन सिगां साननो रोंनांगौ लोंनायाव जानायाव डिसिसन लाद्लाबायबा जाया दा बेफोरो खोब दुखुनांथाव दा गोजौआव मुजुयोबा गावनाव नांफिनो होननाय बायदि जाय धरनाखौ लादों बिदिसो जादों फारसेथिं दा बाथ्राफ्रा बोरैबा बोरैबि थांनो नागिरो आरो मा दा ओंखायनो खनसेबाव होनो नागिरदों हाग्रामा बिथाङा 2021आव आर'नायाव मोनसे मिटिं लाबा आं हाग्रामाखौ बुंदों बे समाव आङो डिरेन ग्रुपजों थानायखाय आङो बिथांजोंनो दङ B.P.F जाफेराखै दे जिबनाव मालाबाबो खिन्थु मदद होदों बे आर'नायाव 700 जन PGCBनि मानसिखौ लानानै आं बिथांजों मिटिं खालामदों बेवहाय आदा सानसुमा दङ आदा दावराव देख्रेब दङ हाग्रामा सारा गावबो दंमोन आंबो दंमोन आरो सानै साथामसो दंदेरबावो ओइदिनखालि आंनि एड्रेसाव आं बुंदों जे दिनैनि थारिखआव आसामावहाय आसामनि थिं टेंफ्रा सासे मानसिखौ गियो आरो सासे मानसिखौ बोख्लायनो नाजाबाय थादों आरो बे मानसियानो जाहैबाय हाग्रामा महिलारि दा नोंथाङा बेसेबां साग्रिद बेसेबां हुसियार आं बिथांखौ थागिदा होदों नाथाय बिथाङा खोमा होआखै 2011आव आं B.P.F नि मानसिफोरखौ होनदों जे UPPLनिफ्राय NDBनिफ्राय आरो एबसुनिफ्राय 9 जन मानसिखौ नोंथांमोना इनकर्परेट खालामनानै लायोबा B.P.F मालाबाबो बाया बे खोथाखौ बिथांमोना हेव खालामदों आंनि खोथाखौ लायाखै दा दिनै मा जादों दा बेखायनो हाग्रामा बिथांखौ नैबे मिडियामनि गेजेरजों बुंनो नागिरदों जे नोंथाङा मोजां बोसोन एडभाइजारफोरखौ लानांगोन नङाबा खिन्थु भुलाव भुल गले गले मावबाय थायोबा बिथाङा आरो सिखारफिननो हानाय नङा दा बेखायनो फैगौ जे एबार बिधान सभा बाय इलेक्सन दङ बिनि उनाव काउन्सिलर इलेक्सन जागोन बिथाङा मोजां जुदि साननानै रायजोनि सिन्था खालामनानै जुदि नायाब्ला गावनि स्वार्थखौल' जुदि नायोब्ला खिन्थु खनसेबो गोलैबाय आरो बे गोग्लैनाया B.P.F नि थाखाय फाइनाल एन्ड लास्ट गोलैनाय जागोन